खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। आसाम बिधानसभानि बिसायख'थिनि फिथाइ साननाया दिनै फुंनि 8 रिंगानिफ्राय जागायदोंमोन आरो बेलासिनि गेजेराव गासै बियाबनि बिजाथिफोरनि देरहासारनायनि फिथाइखौ मोननो हागोन। बे समावनो आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गेदेरथार खौरां लानानै फैदों। खौरां मोननाय बायदिब्ला 30 नं क'क्राझार बियाबाव भट साननाया जोबनानै थांबाय। बे बियाबाव गोबाव समनिफ्रायनो मन्थ्रि जाबोनाय बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मखौ फेजेननो हानानै बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आरो इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिया देरहासार जाबाय होननानै खौरां मोननाय जादों। इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा 75,493 भट मोननानै देरहासार जानो हादों। फारसेथिं बिपिएफनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआ 54,490 भट मोननो हादों। आसा खालामो फैबाय थानाय समाव लरेन्स इस्लारि सारा रायजो राजानि थाखायनो मोजां खामानि मावलांबाय थागोन होननानै। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव बिसायख'थि आय'गआ महामारी कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै 2 मे खालार अदेबानि दिनैनि सानाव बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव रंजानाय बाजानाय फालिनाय बायदिफोरखौ बेन खालामनो बिथोन होखानाय जादोंमोन। नाथाय बिसायख'थि आय'गनि नेम खान्थिखौ फालियालासिनो देरहानायनि खुसिजों सोनाब बेंगल रायजोआव नेमखान्थि सिफायनायखौ खौरां मोननो हादों। गुबुन फारसेथिं तामिल नाडुआवबो रायजोफोरा देरहासारनायनि खुसिजों कभिड-19 नि नेमखान्थिखौ सिफायनानै रंजानायखौ नुनो मोन्दों आरो सोनाब बेंगलाव बे समाव ममता बेनार्जीनि दैदेननाय टिएमसि दोलोआ बांसिन भट मोननानै सिगाङाव आवगायगासिनो होननानै खौरां मोननाय जादों। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्ला बेंगिरि एबा रिटार्निं अफिसार गौतम तालुकदारआ बिसायख'थि देरहासारनायनि रंजानायखौ बन्द' खालामदों। बिसायख'थि आय'गनि होखानाय बिथोनखौ मानियालासे बिथोन सिफायग्रा सुबुंफोरनि सायाव आयेननि राहा लानाय जागोन होननानै बिथां गौतम तालुकदारआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथिना होदों।